लोगोफोर वेलकाम बैक टू एप्रिला's किचन आशा खालामो नोंथांमोना बयबो बिराद मोजाङैनो दं होनना आंबो मोजाङैनो दङ बिराद गोबाव सम जाबायमोन भिडिअ बानायिया समबो मोनाखैमोन दिनै एसे सम मोननायावनो बानायनो होननानै सानबाय आङो थ' देदो बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै दिनै आङो भिडिअखौ संनायनिफ्राय जागाया आङो दायो गल नेमु खानो फैदों सरबत लोंनो बिराद गरम नालाय ओमफ्राय सरबत लोंखांनानै आङो मोनसे जायगायाव थांनो होननानै सानदों मोनसे खामानि लानानै नोंथांमोना भिडिअनि गेजेरजों मिथिलांगोन देदो बिदिब्ला भिडिअखौ नायलांबाय थादो आरो नायनो गाहाम मोनदोंब्ला जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय दायो गल नेमुखौ खाग्रोनोसै बिफाङाव बिराद गल नेमु दङमोन ओमफ्राय सिगां आं नोंथांमोननो जितु गल नेमुनि आचार बानायना दिन्थिदोंमोन बै गल नेमुआबो बे बिफांनिनोमोन बिराद ओमफ्राय जायफोरा आंनि गल नेमुनि आचार बानायनाय भिडिअखौ नायाखै नोंथांमोना नायनो गोसोबा नायजागोन आं भिडिअनि लिंकखौ डेसक्रिपसनाव होना होगोन थायदोंमोन खिन्थु माने जाबानो ओंखामजों जालाय सरबत लोंलाय बिदि खालामैनो बहुद जोब्बाय ओमफ्राय दिनै बोथोरा गरमखाय सरबत लोंनो लुगैबाय गल नेमुनिया बिराद बरिया जायो नालाय थ' बेखायनो लोंनो लुगैनानै आं खाहैबाय जोंहानि जेनेबा सेथ्लानि बियो माइ दिननाय न'आव जोंहानि बिनि जिङावनो दङ आरोना थांलाय फैलायबो एसे खस्थ' जायो न'आव जिं होमबाबो लोंनो लुगैनानै थांथारबाय आङो गरमाव थान्दानो मोनलोंनानै ओरैबायदि गोजोननाय मोनबाय नोंथांमोना आंनि फेसियेल एक्सप्रेसनखौ नायनानै गम मोनखादों जानांगौ लोंग्रोना लानोसै लोंनायनि उनाव खोन्थागासिनो अबाव थांगोन आरो मा खालामनो थांनो नागिरदों आङो लोंखांसिगोन दाना थांनोसै अबाव थांगोन खोन्थानायनि सिगां आं नोंथांमोननो मोनसे बुस्थु दिन्थिनो सानदों नोंथांमोना मालाबाफोर बिदि देवदारु दंफाङाव फिथाइ थायनाय नुदोंमोन ना आङो फार्स्ट टाइम बिदि नुबाय सिगां जोंहा न'नि लामाथिं बिराद दङमोन खिन्थु सोरबा खोन्थानायनो आरोना लामायाव थानो मोना थ' बिनिखायनो जोंहा दानफायना गारजोब्बाय बेयो जाहैबाय मिउजिक स्कुल जोंहानि न'नि फ्रन्टआवनो दङ आरोना जोंहानि न'नि अपोजिट गाले सानडे क्लास जायो ओमफ्राय दायो आं थांगासिनो जोंहानि फुख्रियाव ना बोननो लुगैनानै आं ना बोनना एबा ना हमनानै बिराद गाहाम मोनो खिन्थु ना हमनोथ' बिदि मोना नालाय खिन्थु नायनानै बिराद गाहाम मोनो आरोना बिदिनो ना हमदो बा ना सारदो बुंबाथाय आं नायनो थांखायो ओमफ्राय जोंहानि फुख्रियानो जाहैबाय बे जितु जोंहानि न'नि फ्रन्टआव मिउजिक स्कुल दङ बिनि उनथिं गाले थ' आं बेयावनो थांगासिनो दायो ओमफ्राय जोंहानि फुख्रि थांनाय लामाया एसे हाग्रा दङ नालाय गिनो ओंखारो एसेयावनो लेवार बायो बोरसि बोननायनि खोथा दङ नालाय बेनिखायनो जिमान जिबाबो मोनहैखाथारनांगोन फुख्रियासिम दायो आङो फुख्रियाव सफैबाय नोंथांमोननो आं दिन्थिना होनि फुख्रिखौ मा बेखिनियाव फुख्रिया मोनथाम दङ बे मोनसे जोंहानि ओमफ्राय बै फारथिंगाले मोनसे दंबावो बिफां दंसोयो नालाय बेयो जोंहानि नङा ओमफ्राय बेबो जोंहानि नङा जोंहानिया बे मोनसेयाल'सो बे मोननैया माने जोंहानि खाथिनिनो बेंगलि न'खरनैनि बिदा बिफंनि मोननै फुख्रि दङ ओमफ्राय बे मोनसेया जाबाय जोंहानि नायनोसै ना मोनो ना मोना सेमोनथ' जेनेबा सिगां ना बोनबा फुख्रिनि ना बिराद मोनोमोन गिदिर खिन्थु एबार ना मोननाया एसे गोब्राब जागोन आरोना नाखौबो खम हगारखादोंमोन ओमफ्राय दैज्लां समाव जेथिया फुख्रिया लोमसावजोबो होमबानिया बे फुख्रि मोनथामनि नाया जोंहानिया बिसानाव थाङो बिसोरनिया जोंहानाव फैयो बेबायदि जायो आरोना थ' नायनोसै मोनो ना मोना जामारबायसो नायाथ' नाङासैनो भेटफुलनि थारायावसो बोरसिया नांथाबाय हारसिं एसे खस्थ' जादों बोरसिबो हमनो गोनां जादों फारसेथिं केमेराबो हमनो गोनां जादों भिडिअ खालामनो प्रब्लेम जादों होमबाबो आं जेसेबांखिनि हायो बेखिनिखौ नोंथांमोनजों जेनेबा शेयार खालामनो ट्राइ खालामगोन दिन्थिनो ट्राइ खालामगोन
बेखिनियाव मोनब्ला बेलेग साइडथिं एसे बोनना नायनोसै। सान्दुङाबो थांबाय दा आरो ना मोननायनि आसा गैखाला। नाखौथ' मासेबो मोनस्रायासै, थांनोसै दाना न'आव। नाखौथ' बोरसि बोननायाव मासेबो मोनासै, खिन्थु बाबाया बाजारनिफ्राय ना लाना फैबाय, ओमफ्राय भलबो बायना लाबोदों। दायो बायना लाबोनाय नाजों आरो भलजों बनायनोसै। दे बिदिब्ला भिडिअखौ नायलांबाय थादो, आं मारै संगोन। दहायनिनो पापर एवनाय थाव लहरायाव एसे दंखायोमोन, बेयावनो नाखौ एवनोसै आङो। ओमफ्राय नाखौ एवबा माने बिथिं भलखौबो बिगुर लेबना लानोसै। ओमफ्राय थावआव आं हालदै एसे होग्रोनि, कारण ना एवबा बहुद बेरो नालाय। हालदै थावआव एसे होना लाबा खम बेरो। नायाव संख्रिफोर जेबो होआ, कारण आं नाखौ मैगङावसो होगोन नालाय, बेनिखायनो संख्रि होआ। ना बिदै एसेबो लाबोदोंमोन, बेयाव आङो पियास आरो सामब्राम दावखिनि पेस्टखौ दैयाव एसे मिक्स खालामना होदों। ओमफ्राय बेजोंनो एवनोसै, ओमफ्राय हालदै एसे, ओमफ्राय संख्रि टेस्टनि थाखाय, ओमफ्राय आरो चिलि पाउडार, नारें रोसि एसे होनानै आङो नानि बिदैखौ एवबाय। दाना मैगंखौ थाव सेरनोसै, बानलु थाइथाम गोरान होदो आङो, बेखौ एवग्रोना लानोसै। ओमफ्राय कालार चेन्ज जाबा पियासखौबो होना होनोसै। बेयाव आं बिदि जेबो मसाला होआ, सामब्राम गुफुर देरनाल' एसे होगोन। बिदिब्ला भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो। ना बाथोनबो जानो लुगैनायखाय ना फ्राय एवनानै बेयावनो बानलु आरो सामब्राम गुफुर होनानै देबाय। ओमफ्राय जायफोरा आंनि चेनेलखौ दाबो साबस्क्राइब खालामाखै, प्लिज अननानै थाबैनो साबस्क्राइब खालामना होदो। आरो जायफोरा अलरेडि साबस्क्राइब खालामना दोनदो, नोंथांमोना आंनि भिडिअखौ अननानै शेयार खालामना होबानो जाबाय। बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबनोसै। बाय बाय।